हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्रायनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर आं दिनैहाय डाइरेक्टर बिथां गोजोन बर'नि आरो एमएन फिल्म प्रडाक्शन बेनार एबा मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन बेनारनि गेजेरजोंहाय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय रुगुं दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे रुगुं आबुं बर' सावथुनावहायनो गाहाय बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिबि गयारि बिथांजोंनो लोगोसे मेरिना बर' बिथांनि फाव खालामनाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोनजोंनो लोगोसे मैथा बर' एबा प्रबेन बर' बिथां आरो रिंकुमनि नार्जारि बिथांमोननि अनगायैबो जों गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ बे रुगुं आबुं बर' सावथुनावहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे रुगुं आबुं बर' सावथुनाहाय थांनाय बोसोरावनो रिलिज जानो गोनांमोन दे बिथांमोना माखासे जेंनाफोरनि थाखाय बे रुगुं आबुं बर' सावथुनखौहाय रिलिज खालामनो हायाखै जानांगौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोना दा 5 सेप्तेम्बर खालि बे रुगुं आबुं बर' सावथुनखौहाय रिलिज खालामगोन होनना बुंदों दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर।